गारि लानानै जोंनि अफिसाव जेरै जोंनि गारिफोरखौ एटेक खालामफैदों गारि बुख्रुब फैनायजों लोगोसे अफिस माखासे सिफायदों बाइक गंनै सिफायदों जाहाथे बेबायदि खालामनो नाङामोन फेरेंगारि माखासे गुन्दा बाहिनिफ्रा आदा फेरेंगा नोंथाङा जोंनि बावखुंग्रि समस्थियाव अबाव दैखर बोराय दं अबाव नाला दङ नों जेबो मिथिया माखासे नोंनि एक्टिं नोंनि माखासे गुन्दागिरिया बै समाव नों इनडिपि थानाय समाव जेरैबायदि दुगा दादागिरि देखायदोंमोन नोङो बे सिस्टेमखौ जाहाथे जोंनि बे क'क्राझार बावखुंग्रि समस्थियाव दा खालामथों नङाबा आलादा जागोन नोंसोर जोंनि मानसिखौ सासे दांदोंना जों 10 जन खरि दांनो हायो गोसोबा खिन्थु जों दाङा सुत मारानि कसारि बिलाक मिया बस्ती पसि गल नकी गारि बुख्रुबलायनाय जाथाय नोंथांमोना फेसबुकाव नुखादों UPPL नि बा BPF नि बेफोरबायदि बुख्रुबलायनाय जाथाय मोनसे जोङो फेसबुकाव निउसनि गेजेरजों गोसारनाय नुदों दा नोंथांमोना नायलांबाय थाबा बुजि मोनगोन बुंदों माने नुनो मोनदों बा BPF नियाबो बुख्रुबदों बा UPPL नियाबो बुख्रुबदों बैफोरबायदि माबा नोंथांमोना निउसनि गेजेरजों नुनो मोनदों दा नायलांबाय था भिडिअखौ मोननै आपडेट जागोन लोगोफोर आङो मोननै आपडेटनि सायाव भिडिअखौ लानानै फैलायबाय मोनसे जाहैगोन जोंनि बर' हारिखौ सासे मुस्लिम हिन्जावा रायदों आरोना कसारि होननानै रायदों दा बे भिडिअखौ नोंथांमोना नायग्रोना ला बिराद जोंखावजोबगोन बेफोरबायदि मानसिखौ एक्सन लानांगौ जोङो नङा होनबा लोगोफोर सासे बिना दायावनो जेबोआनो दाय गैया बर'फोरा माबायदि एदावना लादों नोंथांमोना नायनानै लाबानो जाबाय दा बेनि सायावनो आङो मोननै आपडेट लानानै फैदों जोङो फार्स्टआवनो नायग्रोनोसै बै जोंनि बर'फोरखौ मुस्लिमा रायनाया बे आपडेटखौ नागिरना लानोसै बिनिफ्राय UPPL फेस BPF मा जालायदों मा गारि बुख्रुबलायनाय दावहा जालायदों जों फार्स्टआवनो बेखौ नायग्रोना लानोसै आरोना दा बयनिसिमबो फिन खेब बरायहरबाय जायफोरा चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना लादो ओमफ्राय कमेन्टखौ हाजारसे खालाम जाय सोरनि लोगो मा BPF ना UPPL आं बेखौ बुंनो सानाखै नोंथांमोना जायखौ मोजां मोनो कमेन्ट खालामनानै बुंहरब्लानो जाबाय आरोना बबे डिस्ट्रिक्टनिफ्राय नायनानै कमेन्ट खालामहरदों नोंथांमोननि कमेन्टखौ नायगोन आरो आंना दा भिडिअखौ नायग्रोना ला बे निउसनि गेजेरजों मा बुंदों माने BPF नि बेफोरबायदिनो माबाफोरा मा बुंदों नोंथांमोना नायग्रोना लाबानो जाबाय गारि लानानै जोंनि अफिसाव जेरै जोंनि गारिफोरखौ एटेक खालामफैदों गारि बुख्रुब फैनायजों लोगोसे अफिस माखासे सिफायदों बाइक गंनै सिफायदों जाहाथे बेबायदि खालामनो नाङामोन फेरेंगारि माखासे गुन्दा बाहिनिफ्रा आदा फेरेंगा नोंथाङा जोंनि बावखुंग्रि समस्थियाव अबाव दैखर बोराय दं अबाव नाला दङ नों जेबो मिथिया माखासे नोंनि एक्टिं नोंनि माखासे गुन्दागिरिया बै समाव नों इनडिपि थानाय समाव जेरैबायदि दुगा दादागिरि देखायदोंमोन नोङो बे सिस्टेमखौ जाहाथे जोंनि बे क'क्राझार बावखुंग्रि समस्थियाव दा खालामथों नङाबा आलादा जागोन नोंसोर जोंनि मानसिखौ सासे दांदोंना जों 10 जन खरि दांनो हायो गोसोबा खिन्थु जों दाङा बेखौ साबधान नोंथांनि माखासे गुन्दागिरिखौ जों सिनाय गैया सिनायजोबो जोङो नोंथाङा साबधान खालाम आरो नोङो जोंनि बावखुंग्रि समस्थियाव इलेक्सन गेलेनो फैदों नोंथाङा बेयावबो जेनगोन आरो निसिमाव गेलेगोन बेयावबो जेनगोन खबरदार नोंनि दादागिरिया नोंनि राजनिथि बिलुआ एबार जोब्बाय मैया मोनानि जाथायखौ लानानै जों इउथ अफिसनि सासे सोद्रोमा जानानै जों नैबेखौनो बुंगोन दि मोनानि 1:30 टाइमाव जेरैबायदि बिसोर फेरेंगानि गुन्दाफ्रा 100 खानसो गारि लानानै जोंनि अफिसाव जेरै जोंनि गारिफोरखौ एटेक खालामफैदों गारि बुख्रुब फैनायजों लोगोसे अफिस माखासे सिफायदों बाइक गंनै सिफायदों जाहाथे बेबायदि खालामनो नाङामोन फेरेंगारि माखासे गुन्दा बाहिनिफ्रा फेरेंगाया मा जोंनि बे बावखुंग्रि समस्थियाव मा दावराव दावसि खालामनो थाखाय बेबायदि गुन्दा फाटायनायखौ जों मोजां मोनाखै इउथ अफिसनि सोद्रोमा जानानै बिथाङा गुबुन गुबुन ओनसोलनि गुबुन गुबुन समस्थिनि मानसिखौ लाबोनानै नैबे जोंनि ओनसोलाव जेरैबायदि फिफैनानै जोंजों गावजों गाव बुलायहोनाय उन्दै गथ'फोरखौ लानानै मेट्रिक पास जागोदान गथ'फोरखौ लायै दिनै बेरायनाया बिनि थाखाय बेरायहैनाया बिराद गाज्रि जादों जोंनि थाखाय इउथनि जों गोख्रों होननानै जों बेखौ दुखु मोनो साबेसे आघात जाया आघात हिसाबै आंनावबो एसे जादों आथिङाव 3 आघात जादों जोंनि अफिसनिफ्राय बे निउसआ थांबाय जोङो मोनसे निउसखौ नायलायनोसै मोनसे आपडेटखौ नायलायनोसै जोंनि बर' हारिखौ सासे मिया माने मुस्लिम हिन्जावा बोरै रायखो बोरै रायनो मोनखो जों बेनि सायाव नायलायनोसै ओमफ्राय सानै सिस्टारा बेनि सायाव खोथा रायलायदों दा बेनि सायाव जोङो भिडिअखौ नायग्रोलायनोसै फैदो सुत मारानि कसारि बिलाक सुत मारानि मिया बस्ती पसि गल नकी सुत मारानि कसारि बिलाक कचु गाछ भरि गल मिया सुत मारानि केला गाहरि आनक जल्दी कचु बिलाक सब कुटा खतम कर सुत मारानि सुत मारानि কি ধাৰ খাইছো হা এনেকে গালি দিছা আৰু অসমীয়া বিলাক নে কি চাই আছে ধৰি লয় এটা চলিত ধৰি দয়া কৰ মাইকি চালা হালাল কৰি দিম ভালকে ভাবি
কবি নহলে চেনেল উড়াই দিম 2 লাখ ফলোয়ার্স আছে না তোর ইমান দাদাগিরি দাদাগিরি হইছে 2 লাখ ফলোয়ার্স তই কি দাদাগিরি কোন জাতিক ধৰি গালি পাছা তোৰ ঘৰত যাই ভাত খাইছে নেকি হাৰামি কুচু খুজাইছে তোৰ কুচু খুজাইছে আসল জাগাত একটা কোছাৰী মানুহে তোক বিয়া কৰিছে তাৰ লগত লাগিবি সব জাতিক ধৰি কিনি সুদ মাৰানি নকবি বুজি পাইছা অসমত কিমানটা কোছাৰী আছে লিষ্টত আগত আনিবি আৰু অসমীয়া সুদ মাৰানি অসমীয়া গীতা কিয় চাই আছে ইটো মিয়া মাইকি চালা 1 নম্বৰ সুদ মাৰে তো মুছলিম সুদ মাৰানি মিয়া চালা কেলা তন্তক আমি এনেকা কলে কেনকা লাগে তন্তক এনেকা কলে কেনকা লাগিব ৰে সুদ মাৰানি মিয়া কৈ থাকিম আমিও সুদ মাৰানি মিয়া জাতি চালা চালা সুদ মাৰানি কেলা মাইকিটোক ধৰি লৈ হক সবে মিলি পিটিম আমি কিতিয়াও আগতে কাগো আমি প্ৰথমত বিয়া বুলি নকং চালা আমাক জাতি গীতা কিয় আগত বিয়া বুলি কয় হা তন্তৰ ঘৰত যাইখিনি খাইছে নেকি কেলা তন্তৰ ঘৰত যাইখিনি খাইছে আমি মাইকিটোক ধৰি লৈ অসমটো কাৰ তোৰ বাপেৰ হয় নেকি তোৰ বাপে সুদ মাৰানি মিয়া মাইকি চালা উৰাই দিম তোক ফেচবুকৰ পৰা আৰু উৰাই দিম চেনেল টেনেল মাইকি আৰু নেক্সট টাইম কোনটো বা জাতি ধৰি কিনি কথা কই না তই নেক্সট টাইম ফেচবুকত টাকলো কৰি দিম চুলি ফেচবুকত উৰাই দিম ফেচবুকৰ পৰা তক ডিলিট কৰি দিম বুজি পাইছা চেন্ডেল পিন্দাম চেন্ডেল দৌৰি চুলিত দৌৰি তই কালি মাপ খুজিবি নহলে তক গল তই বুজি পাইছা তোর চেনেল উড়ি গল মিয়া মাইকি সালা সুদ মারানি থুই सुद मारानि नोंथांमोना भिडिअखौ नुखाबाय लोगोफोर दा बुंनो थांनाया बेनोसै मानो होनबा दा इलेक्सननि दिन आरोना सोरबा BPF निनो सोरबा UPPL नि थांलाय फैलाय जाखागोन मानो होनबा दा कमेन्टफोरावथ' ओरैबायदि डेन्जार दोङो आं बुंला बबा फैसा राननायफोरनिनो माबा जागोन बे खामानि जागोन बे गारि बुख्रुब जाजानाय माबानाय बेफोरबायदि जादों आरोना बेफोरबायदि बुंदों कमेन्टनि गेजेरजों दा आंहा बिसोरनि सायाव जेबो रावजोंबो एगेन्स्ट गैया बा रावजोंबो लोगो गैया बेफोरबायदि आं बुंनांगौबो खोथा गैया नोंथांमोना कमेन्ट खालामना बुंहरदो आरोना बे पलिटिक्सनि बागै होनबा दा नुखाबाय ओमफ्राय आं बैखौसो बुंनो सानो जे मुस्लिम हिन्जावा जोंनि बर'फोरखौ आरो बोरै रायनो हाखो कसारि बोन्दो आरो हारसा मानसिफोरखौबो रायनाय मोनसे भिडिअ दंमोन आं लाबोआखैसो होआखैसो दा डाइरेक्टलि बेड माबा खालामनानै रायखादों आरोना गाज्रि रावजों जोंनि बर' कसारि होननानै रायखादों आरोना बेफोरबायदि हिन्जावखौ मा दानो एक्सन लानाय मानो बेफोरबायदि हिन्जावखौ जोङो लोगो एक्सन लाबा दानो केस जागोन बेफोरो बर' हारिखौ जे बेफोरबायदि एदावना लादों नङा होनबा लोगोफोर बेनिखायनो बिसोरो जोंनि बर' हारियावनो थाय लानानै जोंनि बर' हारियावनो जागा लानानै बेफोरबायदि खामानि मावनायनि थाखायनो दा होखार जाजानो हमदो बोरै एदावना लायो मिथिबायना बर'आलाय मा दाय मावखो बेफोरबायदि एदावना लानो बे हिन्जावखौ मोननाय मोनबा ओरैबायदि रागा जोंखावजोबदों मानसिफोरा कमेन्टनि गेजेरजों ओरैबायदि राहरदों बे बांगाल हिन्जावखौ मुस्लिम हिन्जावखौ ना दा बर' सानै सिस्टारा सुनु मा नाम मोनबा फेसबुकनि गेजेरजों नुनानै आङो भिडिअखौ होनाय जाबाय बिथांमोना गोबां मोजां बाथ्रा बुंदों बिथांमोननि भिडिअखौ नायना मोजां मोनबाय बिदिनो जोंहा सोरखौबा बर'फोरखौबा जोंनि हिन्दुफोरखौबा माबा मोनसे गाज्रि चइस खालामनाय गाज्रि बेड भाषा बाहायनाय बेफोरखौ जोङो नुनो मोनबा जों गाज्रि मोनो बेनिखायनो जों बर'फोराबो खौसे जानानै बैफोरबायदिनिफ्राय जोङो एसे गोजौआव थानो हानाय बायदि जोङो मोनसे खामानि मावनांगोन जे जोङो मुस्लिमफोरजों बा सोरबा गुबुन जाथिजों जोङो गाग्लोबजाना थानो नाङा बा गास्थाबजाना थानो नाङा बैफोरबायदि मोनसे जोङो बर'जों बर'नो खौसे जानानै बैफोरबायदिनिफ्राय जोङो बिसोरखौ गोजान खालामनांगोन आरोना दा जोंखौ जेरैबायदि जेन कसारिया जेबो खालामनो हाया जोंनि बर' हारिफ्रा जेबो रोङा बैफोरबायदि बाथ्रा मोगा मोगि केमेरानि गेजेरजों ओंखारनानै बिसोर बर' कसारिखौ रायदों आरोना साननानै नाय नोंथांमोना अब्ला दा बेनिखायनो जोंनि बर' हारिया डाउन गोलैनानै दोङो बेफोरबायदिनि थाखायनो जेबो एक्सन खालामनो हायाखै जेबो एक्सन लाजानो हायाखै बेनि खारन आरोना दा बेनोसै भिडिअनि गेजेरजों मा बुंनो गोसो नोंथांमोना कमेन्ट खालामनानै बुंहर आरो जायफ्रा चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामदो दा बयनिबो खबरा मोजांबा मोजां आदा होननानै लिरना हरबानो जाबाय दे कमेन्टआव अके अब्ला नेक्स्ट आपडेटआव लोगो मोनसिगोन बाय बाय